गोदान मोनसे सोंथि लानानै आंनि नैबे चेनेलाव गासैखौ बरायबाय आरो नैबे सोंथिखौ आङो मावफुंनो आखायाव लादों। सोंथिखौ मावफुंनायनि सिगांनो मोनसे फिसा रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा गिबि खेबनि थाखाय आंनि नैबे चेनेलाव फैदोंब्लाथाय आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दांनानै ला, जाहाथे आं लाबोनाय नैबे चेनेलनि मोनफ्रोमबो भिडिअनि आपडेटखौ नोंथाङा मोनबाय थानो हायो। थ' गोबाव खालामाबालासिनो जोङो नैबे सोंथिखौ मावफुंलांनोसै। सोंथिया होनाय दङ, दा डिस्टेन्स अफ 3 - 2 फ्रम दा एक्स एक्सिस इज 3 - 2 बिन्दोआ एक्स गुदि हांखोनिफ्राय जानथाया जागोन, माने नैबे बिन्दो 3 - 2आ एक्स गुदि हांखोनिफ्राय बेसे गोजान जानथायाव थागोन बेखौ जोङो दिन्थिनांगौ, बेखौ जोङो दिहुननांगौ। जोंहा अपसन होनाय दं मोनब्रै, दा सायख'नांगौ आरो दा अब्लाथाय नाय बेखौ जों माबोरैहाय दिहुनो। बेखौ दिहुननाया ओरैबायदि, गोबाङानो सोङो जे इयाव मा फर्मुला बाहायनांगोन होननानै। आङो बेयाव फर्मुला बाहायालासिनो माबोरै थोंजोङै सर्टकाटै जों दिहुननो हायो बेखौ आं दिन्थिना होगोन। दा एक्स गुदि हांखो होनदो, स' जों इयाव गुदि हांखो मोननैखौ लानि गिबियावनो मा होनना बुङो, एक्स डेस अ एक्स, इखौ मा होनो एक्स गुदि हांखो, आरो नैबे वाइ अ वाइ डेस बेखौ मा होनना बुङो, बेखौ वाइ गुदि हांखो होनना बुङो। नैबे एक्स डेस अ एक्सआ एक्स एक्सिस आरो वाइ अ वाइ डेसआ जाबाय वाइ एक्सिस। दा जोंखौ सोंदो जे नैबे एक्स एक्सिसनिफ्राय नैबे 3 - 2आ बेसे गोजानाव बेखौ सोंदो। अब्लाथाय बेखौ आं सावगारियाव दिन्थिबा ओरैबायदि, 3 माने फार्स्टनिया 3 माने ओजों आगदाथिं 3 थांगोन, 1 2 3 आरो वाइनि जायगायाव -2 माने मा, गाहायखै माइनास नालाय गाहायखै फैगोन, गाहायखै मोननै फैगोन, मोनसे मोननै, नैबे बिन्दोआनो जाबाय मा 3 - 2। अब्लानिया मा सोंदो, नै जे बिन्दो, बे बिन्दोआ नैबे एक्स गुदि हांखो बा एक्स एक्सिसनिफ्राय बेसे गोजानाव दं होननानै बुंदो। अब्ला बेखौ जों माबोरैहाय दिहुनगोन, जे एक्सनिफ्राय बेसेबां गोजानाव दं बेखौ साननो थाखाय बेसेबां बार फैदोंमोन, नै बेहालागै 1 बेहालागै 2, थामहिनबा बेसे 2 थामहिनबा जानथाया बेसे जागोन, 2 जागोन आरो बेखौ जोङो थोंजोङै सावगारि बोआलासिनो बोरैहाय दिहुननो हायो, नैबेहाय जाय बिन्दो होदों 3 - 2 बिन्दो जे होदोंमोन, नै 3 - 2 बिन्दो होदोंना, नैबे 3 - 2निनो नै जाय माने वाइ गुदिथा, जाय माने अर्डिनेट वाइ कअर्डिनेट जाय दङ बेखौ नायबानो जायो। बेयाव मा दङ, इयाव -2 -2आव मात्र मा जानथाय नालाय बेयाव माइनासखौ गैया सान, माइनासखौ दंबाबो गैया सान, ओमफ्राय जि दङ, जि अनजिमा दं बेनो फिननाय जायो। थामहिनबा नैयाव माइनासखौ गैयाबाथाय मा सानगोन, 2, इयाव -2 दंमोन, -2नि जों जुदि माइनासखौ गैया सानोबा मा जागोन, 2, अब्ला फिननाया जागोन 2, माने 2 सानगुदि बा 2 इउनिट गोजानाव थागोन। एन्साराव बे नैबे D नाम्बार अपसना जागोन, माने D नाम्बार अपसन नैबे जागोन बेनि फिननाय। आं खेबसे फिन होनबावदो जे माबोरैहाय दिहुनो जों बेखौ दिहुननो थाखाय ओरैनोथ' सावगारियाव फज'नाबो नायनो हायो बेसे गोजानाव दं, 1 2 बेफोरबायदि दिहुननो हायो। दा बेखौ जोङो सावगारि बोआलासिनो बोरै दिहुनगोन, डाइरेक्टयै नैबे सोंथियाव नायना बोरै दिहुनगोन, जे वाइ कअर्डिनेटआ मा दं, वाइ कअर्डिनेटआ दङ -2 -2 ब्लाथाय नैबे माइनासखौ गैया साननानै जि मोनो, माइनासखौ गारनानै जि मोनो, नैजे 2 मोनोना, बे 2आनो फिननाय जागोन आरो। जायखिजाया बिन्दोफोर बेफोरबायदि होयोब्ला जे एक्स गुदि हांखोनिफ्राय बेसे गोजानाव होनना सोङोब्लाथाय माखौ नायगोन, जों वाइ कअर्डिनेटखौ नायगोन। दा हमना ला आं मोनसे बिन्दो होदो, हमना ला P2 3 बे बिन्दोखौ होनदो, बेखौ जुदि सोङो जे बेयो एक्स गुदि हांखो बा एक्स एक्सिसनिफ्राय बेसे गोजानाव दं, अब्लाथाय मा जागोन इनि फिननाया जागोन मा 3, मानो होनबा वाइ कअर्डिनेटआ मा दङ 3, जानथाया जागोन 3। हमना ला गुबुन मोनसे सोंथि होदों आङो, जे नैबे बिन्दोआ 7 - 9 बे बिन्दोनि जानथाया, बे बिन्दो किउ बिन्दोनि जानथाया एक्स गुदि हांखो बा एक्स एक्सिसनिफ्राय बेसे गोजानाव दं, अब्लाथाय माखौ नायगोन जोङो, नैबे बिन्दोनि जाय वाइ कअर्डिनेट, इयाव मा दं, -9 दंना, -9 दं नालाय मा जागोन, जोंहा फिननाया बेसे गोजानाव दं होनना जागोन, बे जागोन 9। दा बेयाव सोंथि जानो हागौ जे माइनासखौ जों मानो गारनाय जायो। माइनासखौ गारनाय जाहोना बेनो जे जोंना जेब्ला ग्राफआव फैयो जोङो, माइनासआ मात्र मा फोरमायो, माइनासआ मात्र बेयाव दिगखौल' फोरमायो,
ओमफ्राय बेनि जानथाया मा जानथाया जेब्लाबो दाजाबथाय बेनिखायनो जोङो माइनास थाब्लाबो माइनासखौ गारो माइनास थायोब्ला माइनासखौ गारो खिन्थु प्लास बाथायथ' ये प्लासआनोखा बेयाव गारनायनि बाथ्रा गैया बेफोरबायदि जों दिहुनो अब्लाथाय बेफोरबायदि जायखिजाया सोंथि फैब्लाबो हागोन होननानै मिजिंथिबाय बेफोरबायदिनो आरो गोबां सोंथि आंनि नैबे चेनेलाव फैबाय थागोन बेनिखायनो जुदि आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला दिनैनि थाखाय नैबे भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों।